नै जाग्राफोर खांख्राइ एवनाय गोथाव जाबायना केन्द्रा बोराया गोथाव जाबायलै जोसालायबावसो बिबार बरिया गोथाव मोदोमबाय नै मावाया खालारा मारैबा नुमारोहाय दाउ बेदरा। उन्दुदोंहाय नै जि सुदोंमोन आङो बिसिना सादोर ओरै सुखांजोब्बाय सिजोब्बाय नै। ओइ चावमिना गोथाव नंगौना नङा आदाय बुंनाया बोरो माबायदि चावमिना मालाय पबना चावमिन मोनजाफैदों नै बिदा एवनाय। जोङो दा आइजों आंजों दसे बाजाराव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। जानोसै दावदै होदों कफि होदों फिसाया माबा एवदों मा होनोमोनलाय लारु। माबा बाबानोबो साबोन थबथाम लाबोफानांगोन दा फैसाखौ खिथाहरद' दा फैसा सावबाय थादो मालाय जा बुरजा बानायबाय आइया। कबि दावदै होदों। आइना फिथा। आलासि दंफैयो मैयानो फैदों मालाय। गोलोमजोब्बाय बाजाराव थांदोंमोन र' मा मा लाबोखो खिन्थानो आङो। आयै मामिया पार्लारावसो थांफादों माथो पार्लारावसो लांफाबायनो आब'आ होमबालाय जोंखौसो लाबोहोनो थिनदोंमोन नामा? आं बेटारि लाना आसुरिद फैदों। दैया जों लांखानायसो लाबोआखै मा होनोमोनलाय बावलांबाय थिथा गाइखेर ओमफ्रायो पथल। आयु साम' गजोब्बाय आयु हनै। हा होमबा मोनजाखाबाय नों। साम' ओइ साम' गोलैबोबाय र' ओमफ्राय नैबे मा बेदरमोनथाय मिथिलाहाय। दाउ लकेल। नैबेबो मामोनथाय आलदा दोननांगोनलै बेखौ र' दिरुनजोबग्रोनि र' ना मावा दाउ बेदर ओमफ्राय नैबेयो दाउ आथिं माबा गांखं आरि ओमफ्राय साम' साम'खौ दिनै जाया गाबोन जागोन सायनांगौना बेखौ जागोन बेखौ जागोन बेखौ जागोन आरो दंबावोसो जानांगौआ थाइबें। न'आव दंबाय आरो। थाइबें ओमफ्रायो पथल थिथा केरेला बेनोसै आरो बाजारा। आया आं ब्लाउसखौ मामिनो गोला अमफोबाय फिथायाबो देनजार गोथावखा जा बुरजा सावनानै दोनखाबाय जानि र' मोनसे। माबा बोरै थाङो ना फिथाखौ मेसिनाव दोनहैदों। नै बेखौ थास' बिबारजों जानो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ जाला दाउ बेदरबो लाबोखाबाय आरो दाउ आथिं उथिं आलदाबो थाखाबाय आरो ना फिसाबो फाजा एवनो लाबोखाबाय आरो मैया लाबोनाया नाया बायनानै खांख्राइया मैया लाबोनाया दिनै जानो नागिरदोंमोन थास' बिबारजों ओमफ्राय जाला आरो मेरला जाखाबायना बेदर आरिनो बेखौ गाबोन जानोसै समबाराव। गैया फैयाखै गैया बिमानै अबाव लानानै थांखो मामिखौ दखानाव अबावबा लानानै थांबायनो आंजोंनो जि थांफानो नागिरबाय बियो खुनुरुखुम गालांनो हाखादों जोंनो आं बाजाराव थांनायफोरखौ भिडिअ लाबाय थायासै आरो मामिखौ गालांदों नालाय खुनुरुखुम देलायहोनो हाखादों आङो थांफानो नागिरलायबावो ओमफ्राय बिमानैजों खुनुरुखुम थाबाय ओमफ्राय बिमानैया दखानावनो अबाव लांखो संनोसै ना आदा पबन संनोसै बिबार। गोलोबदों आरो अखाबानो। दाउ आथिं। आथिंखौ फैगोन। ना एवनाय बरिया गोथाव मोदोमबाय नै ना मावाया। खांख्राइ एवनाय थास' बिबार खारै थास' बिबाराव खांख्राइ होगोन ना आयै खांख्राइ होगोन ना होगोन थास' बिबाराव। अनलाजों दाउजों जोसानि सोबायना होआ मा मेथाइखौ सोबायना होआ सोबाया मेथाइखौ नों मानो लाला इस जा दुगैबाव बवा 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 हो सामब्राम गुफुर सिनजाय बावलायलांबाय। गाबनायालाय गाबा खिन्थु लांफाबासो जि जारला जाखागौ नंबाय थादों आङो थफ्लायानो मार गिलिर जादों। आंनि फेभरेट खायद'ब्रा। उथिं थांबाय थादों। नै थांना फैदोंसो थाब गारबाय थां थांफिन। इ बिराद ना फिसा ओंखारदों। बै ना फिथिख्रियाबो जांखार जायो। मेरला मेरला। खामानि गैया बिदि आलासि गैया होमबालाय ना नाखौनो लाबोना सायफैना फोराननो हागौमोन जोंहा। आखाइसिम लादो। ना मावा। एवबाय संबाय फोराननो लागौमोन आरो नाफाम साफाम देगौमोन गारला जोबना दोननानै सायाबाबो खिया सेफ्रु सेफ्रु नाफाम एख' जाया। बेटारियानो गैला मोनसेया मामि। ओइ अबेथिं थांदों? मोनखादोंना मोनखायाखै? नै हानहरनाया नै होबाय होबाय। जागोन ने। थास'खौ ना सेंबोदोसो मोजां जायो। खिलायहरदोंसो खालारा मारैबा नुमारोहाय दाउ बेदरा। औ दै नै बरिया साइज जाखाबाय। बे फिथासो। ओंखामखौ जानायखानोसैलै कुकाराव। ओंखाम सुनानै लाग्रोनोसै माइरं र'। कुकार मोनसेया माइरं सुग्रानि र'। मोननैबो जानखाबाय नै कुकार गंनैयावबो आलासि दं नालाय मोननै मोननै जानबाय। अनलाखौ नायसैलाय बायदेव माबायदि जाखो र'। ए जा मोजां गोदौबायलै। गल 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 गोदौथारदों। दसे थानानै अन होनोसै ब्रा। मा जाबाय? नै जोंहा दाउ फाजाया मोनलायबाय। सालायनो बिबानो जाबाय बाबानाव। बाथाबारियाव थांग्रा। ओंख्रि मोनबाय जोंहा ओंख्रि अनलाजों दाउजों। दाउ आथिङा। थिख्रिनि थिख्रि गैया। गोथाव जाबायना केन्द्रा? गोथाव जाबायलै। जोसालायबावसो। गोथाव जागोन जायाखै साखिनायनो मिथिथारा। थेंथेंनो जा फोददादा जाथारबायलाय खर'आ खर'आ फोददादा जाथारबाय। आखाइया मिजौगोन बे र'। ओइ नों दुगैमारासैना गस्लाबो सोलाया आलासि जानो नालाय जोंहा आलासि जानो। उखैनायाथ' उखैबाय। उदैया खालौ दैल' मोनलायलायबाय। दुगै गेन्द्रा दुगैदो र'। आलासिखौ नेलाहाय जों जाग्रोनोसै उखैबाय। ओंख्रिया जोंना बेनो जाबाय आरो दिनैना ना एवनाय ना भाजा नै दहाय ना मावा बायनानै लाबोनाया जा गोथाव जाखादोंनो। ओमफ्राय बे अनला अनलाजों दाउजों। बेखौनो खिन्थाबाय थायो होननायसो जासिगोन आंना भिडिअआनो। अनलाजों दाउजों लोगोफोर माइरङा जोसासो जा गोथाव मोदोमखादों। ओमफ्राय बेहाथ' नुखाबाय दहाय थास' दाउआ बायहेरायावसो दं। ओमफ्राय जाग्रोनोसै जों। आं दै आरि सेरखानोसै। दैयाबो सेरखाबावबाय।